फैफिनबाय आरो भुटान इण्डिया बर्डाराव बे जायगायाव फैफिनबाय जों दा बे जायगायाव फैफिनबाय दा नोंथांमोननो लोगोफोरखौ आं दाख्लै बुंदोंमोन सोर फैनो गोसोआव फैदों होननानै बुंदोंमोन आङो बे समाव आंखौ लोगोफ्रा कन्टेक्ट खालामनानै लेंबोबाय आं दायाव फैबाय लोगोफोरनो देखायनो फैबाय दा नोंथांमोनाबो फैनो गोसोबा फैनो हागोन आरोना बे जायगायावनो हेलौ लोगोफोर दा जों माबायाव दं भुटान माबा बाथौ दा लोगोफ्रा ओरैनो दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे इन्टारेस्टेड दंब्ला दा बिथांमोना आंखौ लेंबोबाय नालाय बिथांमोना नायनो लुबैदों होननानै बे जायगायाव आं दाख्लैनो बुंखादोंमोन भिडिअआव सोरबा नायनो गोसोबा आंखौ कन्टेक्ट खालामनानै दा बिथांमोना कन्टेक्ट खालामनानै फैबाय दा जों फैगासिनो रा नै बेयाव फैना माबायदि मा जायगाया मामोनलाय बेयो दा जेनेबा इण्डियान भुटान बर्डार बाथौ बर्डार बावदोसो भुटान बर्डार हाजो बे मा होनोमोनलाय बाथौ बारनांगोन जों हिमालया हाजो बेयाव फैना माबायदि दा जों नै जाग्रा लोंग्रा माबा लाखाजोबदों बेयाव फैना माबायदि मोनदों नोङो होद गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदोंब्रा फाग्ला एफा मोजां भिउ नाहर नै आयु अ माय गड बिराद मानसिफोर फैखायो आरोना बेयाव ओरै थांगासिनोखा आगोलावबो दा जोङो जोंनि ग्रुपआव 10 जन फैदों लोगोफ्रा आंखौ लाना फैबाय आरोना कन्टेक्ट खालामनानै बेखायनो आं दोनबोबाय बिथांमोनखौ दा नोंथांमोनाबो फैनो गोसोबा मालाबा कन्टेक्ट खालामदो हाजोखौ देखायगोन हाजोखौ इलै हाजोआ बरिया हिदिदखा हाजोफ्रा र' नोंथांमोन खाथियाव थांनानै देखायगोन र' देखायगासिनो थाथ'बाय था थैजहम गोसोखौ एसे थैजहम मोनहैगासिनो हाजोआव हेलौ गाइस खुलुमबाय नमस्ते नोंथांमोनखौ सोमदोन एसन इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय दा जोङो दंफैयो नै हिमालय माबा मा होनोमोनलाय हाजोआव भुटान बर्डार बियो लकेसना ओरै मा होनो चिरां बिजनि खाथि नै बरियाखा वाव असम आं हाला गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय आं वाव मोनहैथारसिगोन नोंथांमोनहा नायलांबाय थादो नोंथांमोना वाटारफल देखायनो नागिरदों दाख्लै बे वाटारफलखौनो देखायखांबाय दा आङो बेलेग एंगेलजोंबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे बे वाटारफलखौ आङो दाख्लैनिफ्राय देखायबा आरोना बेलेग सिस्टेम आङो दाख्लैनिफ्राय साबसिन क्वालिटि बानायनो नाजागोन दिनैनि भिडिअखौ थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ इन्टारेस्ट दंब्ला दिनैनि भिडिअ एसेब्लाबो साबसिन जागोन लोगोफोर बुरजा थाबा आंना बुंनायफ्रा बिराद मोजां जायोना लोगोफ्रा एखे दङ गाहायाव आरो गोजौआव माखासे आं दा लोगोफोरखौ देखायनो थाखाय आं आगोल थाबायदोंमोन आरोना लोगोफोरनो जायगा देखायलांनो आपडेट खोन्थालांनो बिनि थाखायनो आं बबेबा भिडिअखौ बानायनो हायासै भिडिअखौ थेवबो आं गोलाव बानायनो थाखाय आरोना बिदिनो मोननै बानायगोन ना मोननैयाबो जायगाफ्रा भिउफोरखौ नायनो हागोन बिराद मोजांथार ना आरो बेक केमेराजों देखायबा नोंथांमोना साबसिन नुगोन आं बेक केमेराजोंबो देखायगोन बिराद बार दं आरोना लोगोफोर बे बारजों आं साउन्ड क्वालिटिखौ माबायदि खोनागोन बेखौ बुंनो हाया ओरै भिउफोरखौ नायदो आरोना भिउफोरा बिराद मोजांखा आरो गासिबो भिउफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना आरो नै लोगोफोरा आरो फैगासिनो आरोना आं आगोलाव थांगासिनो माखासे आं दा नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिउफोरखौ नाय भिउनि स्टेटनारफोरखौ नाय आरोना ओरै जोमैफोरखौ नाय बिराद दाखा बया दाख्लै फैनायनिफ्राय अनेक साबसिन जादों आरोना दिनैनि भिडिअआ नोंथांमोना नायबानो जागोन बुजिखागोन मोनथिखागोन नायनानै क्वालिटिफोरखौ हमनो हागोन नै दाख्लैनिफ्राय अनेक साबसिन ना जायगाफ्रा ओमफ्राय लोगोफ्रा नै बेयावनो दं आं नै जुम बानायनानै देखायनो दा नोंथांमोना आं मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों बेनि हाजोआ हाजोनि मैदेरा बेलेग आरोना ओमफ्राय जोंखै थांग्रा मैदेरा बेलेग जोंखै थांग्रा मैदेरा गिदिरसिन जायोना मैदेरा ओमफ्राय बे हाजोनि मैदेरा फिसा जायो आरोना नै बेबायदि फिसा खियो मैदेरा दा नोंथांमोना नायनो हागोन हाजोनि मैदेरा हाजोनि मैदेरा फिसा जायो आरो जोंखै थांग्रा मैदेरा गिदिरसिन जायो जोंखै थांग्राफ्राथ' न'जों नोंथांमोना माला फैनो गोख्रै फैनो हागोन नोंथांमोना जेब्ला फैनो गोसो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरदो आंबो थांगोन आदा होननानै ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आरोना माला फैयो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंदो ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ लाबानो जाबाय आंनिफ्राय होमबानो नोंथांमोना फैनो हागोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनो हागोन नोंथांमोना जेब्ला फैनो गोसो अब्ला हर आरो नोंनो ओरैनो कल खालामनो हरो आरो नोंथांमोना जेब्ला फैनो गोसो अब्लासो कल खालाम एबा वाटारफलखौ देखायबाय वाटारफला दाख्लैनिफ्राय देरसिन जाबाय आरोना दैया दाख्लैनिफ्राय देरजोब्बाय एखेबो नुखादोंमोन दैखौ नायनो हागोन नोंथांमोना नै नोंथांमोना दाख्लैनि मोनसे भिडिअआव सोंहरबाय आरो लकेसनाव बबेयाव होननानै लकेसना बिजनि
बिजनिनो ओरै फैनानै कुक्लुं फैयो आरोना कुक्लुं फैनानै लंख्रि आयनारि होननाय गामिजों फैयो आरोना बे गामिजों फैबानो बे जायगाखौ मोनो नोंथांमोना जुदि फैनो गोसोब्ला आं कन्टेक्ट खालामखादों आरोना कन्टेक्ट खालामबानो मोनगोन बे जायगायाव फैनो बे वाटारफला ओरैनो आरोना ओरै फैबाय दैया फिसा आरोना जायगा नायनो हागोन जायगाफ्रा बिराद हारां हाथां आरोना बेयो जाहैबाय हाजो दावख्लाबनानै गनाय दै दा देखायलांगोन आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाथ' बे जायगाखौ नुनानै बिराद गोसोखौ गोजोननाय मोननो हागौ जायगाफोरनि भिउफोरखौ नाय भिउफोरा बिराद स्टेन्डार्ड आरोना भिउफोरा बिराद मोजांखा नोंथांमोना भिउखौ नुनानै मोनथिखागोन नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था जोबजासिम बेयाव गोबां फिसा इउटुबारफ्रा फैनानै बेयाव बाथौआव बबे होननानै बुङो बाथौसिमबो सौफैया बिसोरो बाथौ होननानै टाइटेला थामनेलाव होयो ओमफ्राय बाथौ जायगानि बे जरामाब्रा बेयाव बाथौ जेबो बाथौ साथौ गैया आरोना फुजा होनानै बिदिनो बाथौ लुनानै गालाङो बेफोर होनायल' आरोना बेयाव बाथौखौ नुनो हागोन बाथौआ नैबे जायगायावनो फुजा होयो आरोना बेयाव फुजा होखांनानैसो ओमफ्राय खर'आव दावखोलांसो बाथौ होनाय जायगाया बेयावनो आरोना दा जों बाथौ होनाय जायगायाव मोनफैबाय दा बेयावनो जों जिरायनानै दं नोंथांमोननो बाथौ होनाय जायगाखौ देखायनांगोन बैखि होयो आरोना फुजाया ओमफ्राय बेफोरावनो संनाय खावनाय जाग्रा फायो बेफोरनो बन खान्दा खुन्दा नुदों बेयावनो संनानै जायो ओमफ्य बाथौआ बैयाव फुजा होयो आरोना फुजा होग्रा बिदिनो खेराइग्राया इयावनो ओमफ्राय बेयाव खेराइखांनायनि उनावसो ओरै खर'खै दावखोनानै बिदिनो गोबां माबा दं आरोना लोक्षि मन्दिर मा मन्दिर बिदिनो गणेश मन्दिर बिदि दंलाङो आरोना फुजा हैनो खर'आव दा जों बे जायगायावथ' थांनो हानाय नङा बेयाव थाङोब्ला जों सानसे आगोल फैबासो थांनो हागोन दा आं नैबे बाथौ होनाय जायगायाव मोनफैबाय आरोना गोबां मानसिफ्रानो बेयाव बाथौआव थांदों होननानै बुङो ओमफ्राय बाथौनि मेन जायगाखौ नुवाखै आरोना बाथौआ बबाव दा आं बाथौनि मेन जायगाखौ खोन्थाबाय नै बेयावनो स' लोगोफोरजों दा बे समाव मानो होनबा अमा बेदर सेरसे लानानै थांदोंमोन ओमफ्राय बेखौनो जों जानो होननानै सावनानै जागोन आरोना बेखौ जों दा साफा खालामबाय सुबाय एरिबाय हाबाय एरिबाय बेखौ साफा खालामनानै सावनानै जों बेखौ जागोन आरोना फुङावनो जानानै थांदों नालाय ओंखामा बेनि थाखायनो जों ओंखाम उखैगोन खोमा होननानै बेदर बिदिनो माबा माबि मेथाइ सेथाइ लानानै थांदों आरोना ओंखाम उखै गानायनि थाखाय दा जों बेखौनो बे समाव सावनानै जाबाय आरोना सावनानै जानोसै ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां थांनोसै होननानै बेयावनो जों सावनानै जाबाय ओमफ्राय जों थांबावनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय मोनाफैगोन ना फैनायाव थेवबो बेनि थाखायनो जोङो मोनाफैगोन साननानै जों थाङासै जों थांनाया होजोंहाय सहैनानै 12थायावसो सहैखादों बाइक दोननाय जायगासिम बिनिफ्रायसो जोङो थांथारदों आरोना जायगासिम थेवबो जोङो एसे गोजान थांनानै नोंथांमोन देखायबाय नोंथांमोना नुलांबाय थाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिराद मोजां सिनारिखा दा जों बेखिनिखौनो बानायबाय आरोना भिडिअखौ बेखिनिखौनो नोंथांमोना बेखिनिखौ नायनानै गोजोननाय लादो आङो थांथारनो सानदोंमोन गोजानाव गोथौआव ओमफ्राय मोनाफैगोन ना मोनाफैगोन साननानै थाङासै मोनाफैखादों आरोना जों मोनाफैखादोंआनो आरियाव थांथारबाथ' जोङो मोनाफैथारगौमोन बिनि थाखायनो जोङो थांथारासै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोबजासे अब्लानो इन्टारेस्टेड मोनलांबाय थाखागोन नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायलांबाय था ओमफ्राय थांसै आरोना जों लोगोफ्रा गासिबो फैजोब्बाय बेयाव ओमफ्राय बैयाव दुगैसिगोन आरोना बेयाव गोथौबा जेराव गोथौ बेयावसो दुगैगोन बैयाव मोनसे दं ओमफ्राय बै मोनसेनि थौसिनबा बेयाव दुगैनोसै लोगोफोर दा जों दुगैनोसै नै बेयाव दुगैगोन दैया नै बेनो बरिया जायगाया नै दुगैगासिनो ओरैहाय बरिया जायगा हेदगा नै हाजो सेरावनो दुगैदों जा बरिया आरो ओरै नायनो हागोन नै अन्थाइ गोजा बन्दार एखेबो नुगोन र' बारनो दै बेयाव बैयाव साबसिनलै लोगोफ्रा दुगैबाय आरोना ओमफ्राय दा दुगैसै आंबो हेभिखा गाइस दुगैग्राफ्रा publisly दा जों दुगैगासिनो आरो ओरै माबाखौ नाय खेबा दैयाव खेबालै फाग्ला जाबाय एवला
दुगैनोसै दैयाव नायदो लोगोफोर दा जों दुगैनोसै र' एसे हिट खालामना लाग्रोना र' दा जों दुगैगासिनो लोगोफोर मबाइलाबो वाटारप्रुफ नङालायना दैयाव लांनो हालायलाङा गिलायलाङो हिटखा नै वाव वाटारप्रुफाथ' जागौमोन नै लोगोफोर नायनो हागोन आरो दै गेजेराव वाटारप्रुफ नङाबाबो मबाइलखौ नोंथांमोना फैबानो जाबाय खेबसे बे जायगायाव ओमफ्राय नोंथांमोना बेयाव फैनानै दुगैफैदो जायगाफ्रा दुगैथावथाव बिराद बरियाखा जायगाया नै खाथिफ्राव नायजोबनांगोन लोगोफोरखौ जारबाय दुगैगासिनो स' नोंथांमोन खेबसे फैबानो जाबाय बे जायगायाव जोबोद इन्जय इन्टारेस्टिं जागोन बे जायगायाव खेबसे गाबार होनांगौ दोनथ'बाय इयावनो जय बर' हारिनि जय आरो सिनारिया इयाव गोदनासो जाखायो नै इयाव थांलाय इयाव थांलाय इयाव थांलाय नै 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 फाग्लासो नै माबायदि जायो बाप आसोलफ्रा नै आसोलफ्रा जागोनलै सारि तिन दुइ एक दा जों देलायखांबाय ओमफ्राय न'आव थांसै ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै उननि भिडिअआव थाबै लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय